खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। तामुलपुर जिल्लायाव मोननो हाबाय 50 खथा थानाय तामुलपुर महकुमा सुबुंसाय देहा फाहामसालि 13,99 लाख रांनि बाजेटजों लुफुंजानाय मैयानि सानाव महकुमा सुबुंसाय देहा फाहामसालिखौ आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां इउजि ब्रह्मआ बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि मिरुनि सावस्रि मन्त्रि बिथां डक्टर मानसुख मांडवियाया आसामाव फैनानै मोन 14 जिल्लायाव गासै मोन 16 देहा फाहामसालिफोरखौ बेखेवनानै होदों। बिनिनो मोन 8 देहा फाहामसालि लुफुंनायखौ बेखेवदों आरो मोन 8 देहा फाहामसालि लुफुंनो थाखाय गायसनलाङो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बिथां इउजि ब्रह्मआ बुंथियो दि अपिडि आरो आइसिइउ बायदियाव फाहामथाय होनो थाखाय बे देहा फाहामसालियाव खाबु थागोन आरो रायजोफोरनि थाखाय फैगौ 2 दाननि उनावनो बे देहा फाहामसालियाव सावस्रि सिबिथायखौबो मोननो हासिगोन। तामुलपुर महकुमा सुबुंसाय देहा फाहामसालि बेखेवनाय समाव तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, जिल्ला बेंगिरि बिरदुर बिकास भगवती, इएम धर्मनारायण दास, एमसिएलए हेमन्त राभामोनजों लोगोसे गोबां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव दुलाराय आसामनि गुदि आरो गेजेर फरायसालियाव सानजौफुनि ओंखाम संग्रा आरो हेफाजाब होगिरिफोरा माखासे जेंनाफोरखौ लानानै लैहोर लैहोर ओंखारनानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। क'क्राझार तितागुरि इरागदाव भवननिफ्राय बिथांमोना सोमावसारनायखौ जागायनानै जेडि रडनि तितागुरि हाथाइसिम हानजा सुरनाय हाबाफारि लानानै गोख्रों सोमावसारो। बे सोमावसारनाय हाबाफारियाव गोबां रोजा रोजा आइजोफोरा बाहागो लानायजों लोगोसे दुलाराय आसाम ओंखाम संग्रा गौथुमनि आफादनि गाहाय बोसोनगिरि कृष्णनाथ बिथाङा बाहागो लानानै आथिखाल खुंथायाव थानाय सोरखारजों लोगोसे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ गोख्रों रावजों सोंखारियो। खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुङो दि बिथांमोननि दाबिफोरखौ सोरखारा गनायनानै लायाब्ला फैगौ नभेम्बर दानाव जनता भवननि लांगोनायाव सोमावसारगोन आरो डिसेम्बर दानाव भारतनि राजथावनि दिल्लीयावबो सोमावसारगोन होननानै बुङो। बिनि उनावबो सोरखारा गनायाब्ला सा 100 आइजोफोरा जि खुनानै लंथंबो सोमावसारनो बारा गोबाव सम नांनाय नङा होननानैबो बुंदों। मख'नो गोनांदि बिथांमोननि गुबै दाबिफोरानो जादों आथिखालाव 1,500 रां बेथन होनायखौ बांहोनानै 9,600 रां खालामना होनाय आरो मोनफ्रोमबो दानाव बेथनफोरखौ दान मथे होनाय आरो अरुनदय होनाय। बेजों लोगोसे मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिसिआव गासै 4,000सो मिड डे मिल ओंखाम संग्रा आरो हेफाजाब होगिरि मावथि दं। बिथांमोनखौ दिनैसिमबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा नायसनाखै होननानै खौरां बिजोङाव बुङो। बिथांमोना भारत सरकारनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहायाव भारतनि फरायसा आरो थागिबिफोरा इजराइल हादोराव नांथानानै दंमोन। भारतारि थागिबिफोरखौ रैखाथियै गावनि हादोरसिम लाबोफिननो थाखाय थांनाय 10 अक्ट'बर खालारखालिनो अपारेशन अजय मुंनि मोनसे मिरु सोरखारा रैखाथि हाबाफारि बेखेवना होनाय जादोंमोन। बे खौरांखौ फोसावदोंमोन मिरु सोरखारनि एक्सटार्नेल एफेयार मिनिस्टार डक्टर एस जयशंकर बिथाङा। दा बे अपारेशन अजयनि लेखायै भारत सोरखारा इजराइलसिम जर'खा अख्रां जाहाज दैथायहरनानै रैखाथियै हादोरनि थागिबिफोरखौ लाबोफिननाय खामानिखौ जागायबाय आरो दासिम गासै सा 918 भारतारि थागिबिफोरखौ रैखाथियै हादरसिम लाबोफिननो हाबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। लोगोसे आरो नांथानानै थानाय सुबुंफोरखौबो थाबैनो अपारेशन अजयनि गेजेरजों लाबोनाय जाबावगोन होनना बिथां डक्टर एस जयशंकरा खौरां बिजोङाव फोरमायनायखौबो नुनो मोन्दों। साननैनि सिगांसो दिल्लीयाव खामानि मावनो होननानै थांनाय बिजनीनि मावजिपारा गामिनि जायख्लं बर'आ ट्रेनाव निसा गोनां आदार मोनजानानै थर गैयै जानानै आलाय सिलाय दिल्लीयाव जिउ गोमानाय जाथाय जादोंमोन आरो बिजों थांफानाय लोगो बिजनीनि 3 नं हायनागुरि गामिनि समर बसुमतारिया मेगन नुयै जानानै दासान्दि दिल्लीनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। रुंसारि जानाय जायख्लं बर'खौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मैयायो बिनि जोनोमपुरि मावजिपारा गामियाव लाबोनानै जोबथा बिदाय होनाय जाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला देहा फाहामसालियाव जायख्लं बर'आ गिबियाव गोथाङै मोजाङैनो दंमोन, नाथाय बिनियाव जोबोर गिनाय सोमजिदोंमोन सोरबा बेखौ बुथारनो फैदों होननानै, जायनि थाखाय बिथाङा देहा फाहामसालिनि लेट्रिननि पाइपजों खारखोमानो नागिरदोंमोन।
बेयावनो पाइपआ जस'नानै गाहायाव गोग्लैबोयो आरो अखानायैसो लोगोफोरा बिथांखौ नागिरनानै गोथै देहाखौसो मोननो हायो होननानै जायख्लं बर'नि गोथै सोलेरखौ लाबोग्रा फरायसा आफादनि सोद्रोमाया फोरमायदों। दा बिथांमोना BTC सोरखारनिसिम खावलायहरो दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनो राहा लानो नांगौ होननानै, मानोना रेलगारियाव दावबायारिफोरा माबोरै जाग्रा आदाराव बिस मोनजानो गोनां जाखो होननानै। दा बिथांमोना BTC सोरखारखौ दुखुथिया न'खरनो सारादु खुंनो आरो न'खर सालायलांनो थाखाय अनसुंथाइ होनो नांगौ होननानै खावलायहरदों। मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जौ जुवा आरो ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेली हाबाफारि लादों। सा क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव लानाय बे सांग्रांथियारि साइकेल रेली हाबाफारिखौ मैया फुंबिलियाव क'क्राझार तितागुरि गोजौ फरायसालिनि लांगोनानिफ्राय जागायो। बे हाबाफारिखौ तितागुरि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खनसायन बसुमतारिया बेखेवनानै होयो आरो जाथा एबा फिरफिला जांख्रिनानै साइकेल सालायनायखौ थुलुंगाखांहोयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि मावथिफोरजों लोगोसे सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिफाननि मावथिफोरा 15, 16 आरो 17 सानथामनि हाबाफारिजों सा दख'रा क'क्राझार ओनसोलनि गं 103 गामियाव हाबलांनानै 17 अक्ट'बर खालारखालि आवदां बाजाराव जोबथाहैगोन होननानै मिन्थिनो मोन्दों। नोंथांमोना अरनबारिखौ नायगिदिंनानै मोजां मोनो नामा आरो अरनबारियाव थानाय जिब जुनारखौ नायनानै मोजां मोनो नामा? नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। साननैसोनि सिगां मानास हायुंआरि पार्कखौ हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनायनि उनाव मैयानिफ्राय काजिरङा माहारियारि पार्क आरो टाइगार रिजार्भखौबो बेखेवनानै होनाय जाबाय रायजो सोरखारा। नोंथांमोना काजिरङा माहारियारि पार्क आरो टाइगार रिजार्भआव दावबायहैनो होननानै सानदोंब्ला नोंथांमोना दावबायहैनो हासिगोन। बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों रायजोनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा। मख'नो गोनांदि काजिरङा माहारियारि पार्क आरो टाइगार रिजार्भखौ थांनाय मे दानाव अखानि दैजों दैबाना जानायनि थासारिखौ नोजोर होनानै बन्द' खालामथ'नाय जादोंमोन। बेखौनो मैयानिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय होननानै खौरां बिजोङाव फोरमायो बिथां मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारीया। साननैसो सिगां BTC सोरखारा BTCनि गोबां आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रांखौ माइनाव सोरां बिथांखिनि दारै गिबि किस्ति महरै 25,000 रां होनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय बे गिबि किस्ति 25,000 रांखौ गोबां आइजोफोरानो मोननो हायाखै। दा बिथांमोननि थाखायनो गोजोनथाव खौरां। नोंथांमोना थाबैनो 75,000 रांनि गिबि किस्ति 25,000 रांखौ मोननो हासिगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मैया क'क्राझारनि गसाइगावआव जानाय मैखुन मेलायाव बाहागो लानानै बिथाङा बुङो दि फैबाय थानाय साननैसोनि उनावनो मोजां सान आरो सम लानानै BTCनि गासै 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांहै होनाय जासिगोन। बेजों लोगोसे आइ अनसाय बिथांखिनि दारै गोरबोआव थानाय गासै BTCनि आइजोफोरनो मोनफ्रोमबो दानाव 1,000 रांहै होनाय जागोन। गथ' जोनोम जाजासिम आरो गथ' जोनोम जाखांनायनि उनावबो 4 दानसिम गथ'नि सावस्रि मोजां खालामनायनि थाखायनो दान मोनफ्रोमबो 1,000 रांहै होनाय जागोन होननानै फोरमायदों बिथाङा। थारैनो बेफोरबादि बिथांखिफोरा गासैबो मावफुंजायोब्ला BTCनि थागिबि आइजो माहारिनि थाखाय जोबोर मोजां जागोन। रायजोनि सिङाव आयेन बेरेखा खामानि मावनाय, ड्राग्स फालांगि, मोसौ फालांगि, नंखाय रांनि फालांगि बायदिफोरखौ रायजो सोरखारा गोख्रोङै नायबिजिरगासिनो आरो हमबोगासिनो दं। बेबायदिनो मैया मोनाबिलि समाव नगाव जिल्ला पुलिस हान्जानि SI मितु दासनि दैदेननायाव सासे सुबुंखौ हिर'इनजों लोगोसे हमनो हायो। हमजानाय हिर'इनखौ गंनै साबोननि बाक्सुआव सोनानै लाबोदोंमोन, जायनि लिरथाया 25.30 ग्राम होननानै मिन्थिनो मोन्दों। हमजानाय सुबुंनि मुंखौ मख'नाय जायाखैब्लाबो दा बिथांखौ नागाव पुलिस बिफाना थानायाव लानानै थांबाय होनना मिन्थिदों। मख'नो गोनांदि बिनि सानसे सिगांसो बे जिल्लायावनो SI बिकु बर्मननि दैदेननायाव गं 32 साबोननि बाक्सुआव सोनानै लाबोनाय हिर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादोंमोन, जाय गंसे AS 02 AK 2848 नाम्बारनि मारुति गारियाव सिखावै लाबोदोंमोन आरो हमजानाय हिर'इननि लिरथायखौ 450 ग्राम होननानै मिन्थिनो हादों।
गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै बर' सुबुंफोरखौ सिगांनिफ्रायनो बुथार जानाय, लामा आन्दायनाय, गोमानाय बायदि बायदि जाथायफोरजों मोगा-मोगि जाबोनाय खोनानो मोनबोदों। बेबादिनो मोनसे दुखुनांथावना खौरां गोदानै दाजानाय बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सलायखाथि हालामनि मावरियापुर गामिनि थागिबि कातिराम ब्रह्म मुंनि सासे बर' सुबुङा गोमानानै दं। 3 बोसोरनि सिगांनो नखराव आंखाल जानाय रांखावरिनि जेंना जेंसिखौ सुफुंनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। 2 बोसोर नखरजों जानबुंनि गेजेरजों मोजाङैनो सोमोन्दोआव दङमोन, नाथाय थांनाय 1 बोसोरनिफ्राय नखराव जेबो खौरां लाहराखै होननानै बुंदों नखरनि सोद्रोमाया। दिनैसिम नखराव जेबो खौरां लाहरैनि जाहोनाव कातिराम ब्रह्मनि अनजालि बिसि निरु ब्रह्म आरो 3 गथ' गथायफोरा हालाय-हाफाय जानानै दं। बेनिखायनो कातिराम ब्रह्मखौ सोरबाफोर जेरावखि जाया थाया मानो बहाबाफोर नुसनोब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव खौरां दैथायहरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा गुरैयै खावलायहरदों। बिटिसिनि एमसिएलए बिसायख'थियाव फैला जे बरगयारिनि आगान। थारैनो फैला जे बरगयारि बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव एमसिएलएनि थाखाय टिकेट हास्थायदोंमोनब्लाबो मोनफुंनो हायाखैमोन। नाथाय दिनै फैला जे बरगयारि बिथाङा दिनै बिटिसिनि एमसिएलएनि थाखाय टिकेट मोनफुंनो हाबाय आरो बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनाय हाबाफारिखौबो लानाय नुनो मोन्दों आरो बे फोसावदिंनाय हाबाफारियाव गोबां रायजोफोरा बाहागो लानायखौबो नुनो मोन्दों। नाथाय फैला जे बरगयारिनि बिसायख'थि फोसावदिंनाया मोगथां मुलुगाव नङा। बिथांनि बे एमसिएलएनि टिकेट मोननानै बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिया बर' सावथुन मुलुगनिसो। फैगौ समाव बर' माहारिनि गेजेराव गोदान बर' सावथुन फैला एमसिएलए मुंनि ओंखारनो थांगासिनो दं। बे सावथुनावनो बिथाङा एमसिएलएनि टिकेट लानानै बिसायख'थि फोसावदिंनाय शुटिं खालामगासिनो थानाय नुथायसो। बे सावथुना आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिसिनि माखासे राजखान्थियारिफोरनि सायाव लानानै बानायनाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। बे सावथुनखौ बाम्बुला फिल्म प्रडाक्शनआ दिहुननो थांगासिनो दं आरो बे सावथुनाव मेन्डेलाखौबो फाव खालामदों होनना मिन्थिनो हादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।